खोना तां सालनो बायथाक साल नमिनेशन सामिट खायनानि फियाबा जतन नासिंजाक हास्तेनि लुकुरक तिप्रा मथानि कैंडिडेट रकनि बागै फियाबा ताबुकफानो साग्लाय मान्याखौ मथानि कैंडिडेट रकनि मुं लाई थांजाक ता सालो फुंनि सिमी सारिक जरा नासिं तंलायमानि दिनै कक्ति सालो हायनो हाय नासिं लाइजाक हास्तेनि जुदा जुदा थाइनि लुकुरक राजबारी Bwskango बुफ्रो साग्लायजाकनाय तिप्रा मथानि कैंडिडेट रंनि मुं हनै भिडिअ रिपोर्ट चुमुई टीवी सालै साल जरा लाई थांगो दिनै सालतामनि जराव बबो हाय कक्टायरावबो नि थानि ताबुक सपायजा ताबुक जों डिक्लेरेशन खालामनाय आगोलो जों डकुमेन्ट्स खालामलाय दङ दिनै बुबाग्रा बाय कक सालाया कमिटिनि खोना जरावो जों जेफोर साबमिशन खायना आपरो जत डकुमेन्ट्स ओके होननानै बागै जों एडवोकेट सुबालाय दङ दिनै तमाहनाय जारा कन्टेस्ट खायनाय बरक बाय बुबाग्रा कक सालाय दङ ते डिटेल्स रावबो दंबायो ओमफ्राय आरो डकुमेन्ट्स एफिडेविट खायमानि राव आबरो किसा क्राइटेरिया माने लायनानै बागै जतन रेडि खालायलाय दङ जों दाक्ति नो रिजल्ट मानाय दिनै बाकिनि बबो कन्स्टिट्युएन्सि बस बा कैंडिडेट कन्टेस्ट खायनाय अब जों दाक्ति नमानाय मेफ्रा जरा तैत दिनै एसटी नि जागा बाय टेकिसिसा जों ओबीसी एबा एससी बरनो केसा खायजामनि जतन दंखा ओमफ्राय 26 जरा तैख्लायो अलरेडी दिनै साख्लायजामनि दैट मिन्स थानाय हर ओमफ्राय बाकिनो जों दाक्ति दिनै रावनो जों खबर मानाय जों आसा खालायो दिनै बुमा बदल बा TWF बोरै बदलनि बोखाक्तै माने बमसे सिट दं माखा नरो बुबाग्रा तो जोंनो बोरै रावनो बिसेस खालाय ताबो ने दिनै मुभमेन्ट अब आसले पलिटिकल मुभमेन्ट दंसोया दिनै दफायक सामाने आ मुभमेन्ट न दिनै अ प्लेटफर्म केने बेसेबां जों युथ बाय बोरै रावनो बेसेबां नुजागो बोरैनो फान बासाय फायखानि दिनै मटो बोखनाखना थांनाय एडिसि 16 तारिखो बाहायनो सारा टिप्रा रायजोआव न बोरै राव बेलायखौनो खासरां लायजाक बेलायखौनो बुबाग्रानो पयट खालायबोनि गान्दाव बासा लायजाक जेबो जतन जेबो माध्यमे जतन सारा टिप्रा रायजोनि बर' रंनो बुथाङो आमाने बिसिङाव जोंनो बुबाग्रा साखानि न मेमोरेन्डाम कायसारदि ओंखाय जों साखा कमसे कम 1/3 नि बिसिङाव कलायले फाना टेकिसि सा खरसा तुनि कम्पानो पुरता ओखाना बोरै रावनो तमाने ओके बे किसा कबां खासि रना नोंथों जों बुबाग्रा बाय सालाय माने मेमोरेन्डाम जों सानजा दङो बोरै रावनि किसा कबां खालाय ओके बे माने आलियाव जों जेबा बेन्दों माने बनसे टेकिसा साका जाय टेकिसा कबां खालाय जों जेला सिरना नोंथों तमाने केकेसिनि त्रिपुरा राज्यनि इतिहास सोंनाय नेके बोरै रावनि 75 इयर्स काटुटिनि दङ हायफानो दिनै बोरै रावनि सीट्स राव जे जागाफानो पलिटिकल फर्माव ओंखायनो प्लेटफर्माव जों नुजा गैया ओंखाय बुबाग्रा सावो मखलायनाय होनै जमानाय जों सुजुग रनाय होनै सावो ओंखाय ताबो सुजारा हांखे दिनै बुखुमनि हार बनिखे कमप्लिट ओंखायनो नुगैमान खोना